खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ त्रिपुरायाव दायनिनि सन्देहआव सासे आइजोखौ बुथारनानै सावदों। बे जाथाया जादों त्रिपुरानि खवाइ जिल्लानि सिङाव थानाय बेहलाबारि लेंटिबारियाव 45 बोसोर बैसोनि कौसालिया गौतल मुंनि सासे आइजोखौ दायनिनि सन्देहआव माखासे सुबुंफोरा न'निफ्राय लांखारना बुथारदों आरो आइजोनि गोथै सहखौ सावना होयो। बे जाथायजों लोब्बा थानाय सा-8 सुबुंफोरखौ पुलिसा हमबाय। हमजानाय सा-8 दायनिगिरिफोरखौ सरित्र खान्दा, मिथुन खान्दा, आकाश खान्दा, काजल खान्दा, सन्जित खान्दा, बिमल खान्दा, अजित खान्दा आरो चन्दन तान्ति होननानै सिनायथिनाय जादों। मैया माजबाद रिजनाल हाग्रा बिफाननि गारिया माजबादनि बहि पुखुरी साहा बागान खाथियाव जाब्रबथाय जायो। बे जाब्रबथायाव हाग्रा बिफाननि मावसुमाफोरा जखम जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला सालायग्राया कन्ट्रल खोमानायनि जाहोनाव हाग्रा बिफाननि मावसुमाफोरनि गारिया फांसे बिफाङाव सौग्रावो। जखम जानाय मावसुमाफोरखौ तेजपुर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव दैथायहरो। जखम जानाय मावसुमाफोरखौ जगदीश बसुमतारी, मिन्टु बर', नुकुन चन्द्र शर्मा, तिलक बर', नसिन तेरान आरो उपेन सरगियारि होननानै सिनायथिनाय जादों। उदालगुरि जिल्ला एबसुआ हाग्रामा महिलारिनि हेंथायै 1 घन्टा धरना होदों। दिनै उदालगुरि जिल्ला एबसुनि बानजायनायाव हाग्रामा महिलारिनि मुसुखा सावनानै गोख्रों खुद्रिसारनानै फिनजाथाय दिन्थिदों। एबसु लं लिभ हाग्रामा महिलारि, गो बेक गो बेक, हाग्रामा महिलारि हाय हाय, हुसियार हुसियार, हाग्रामा महिलारि गाज्रि राजखान्थि खालामनायनिफ्राय गोजानाव था बायदि स्ल'गेन होयो उदालगुरि जिल्ला एबसुआ। मख'नो गोनांदि मैया कलायगाव आरो खैराबारि बियाबाव BPFनि सुबुं जावरिखांनाय मेलाव बाहागो लाना हाग्रामा महिलारिया एबसुखौ आब्रुथि गैयै राव बाहायनायखौ लानानै उदालगुरि जिल्ला एबसुआ आखायाव प्ले कार्ड लानानै कलायगाव सहराव हाग्रामा महिलारिनि मुसुखाखौ सावनानै 1 घन्टा धरना होयो आरो एबसुखौ गावनि राजखान्थि मुलाम्फानि थाखाय सोंखारिनायखौ बन्द' खालामनो फिननाय होदों एबसुआ। आसामनि मरिगाव जिल्लायाव मोन 382 ATM कार्डजों लोगोसे 4 सुबुंफोरखौ हमनो हायो। मोनसे श्रुत सुलुंनिफ्राय खौरां मोननानै मरिगाव पुलिसनि हानजाया जिल्लायाव सिग्रोमनायखौ जागायो। पुलिसा सिग्रोमनायाव जाफुंसार जायो। पुलिसा सिग्रोमनायाव 4 सुबुंजों लोगोसे बिसोरनिफ्राय सेन्ट्रेल बेंक अफ इन्डियानि मोन 382 ATM कार्डजों लोगोसे नोगोद 40,925 रां, गंबा मबाइल फन, गंनै केलकुलेटर आरो माखासे लेखा बिलाइफोरखौ बोखांनो हायो। लोगोसे बिसोरनिफ्राय पुलिसा गंसे कार बोखांनो हायो। हाग्रामा महिलारिनि हेंथायै क'क्राझाराव क'क्राझार जिल्ला UPPL, क'क्राझार जिल्ला UPPLनि खौरांगिरि मेल। UPPL आरो एबसु गरसे फैसानिनो फारनै बिखुं। हाग्रामा महिलारिनि बे बिबुंथिखौ लानानै क'क्राझार जिल्ला कमिटि UPPL दोलोआ हाग्रामा महिलारिनि हेंथायै गोख्रों बिजाथाय फोरमायदों। क'क्राझार जिल्ला UPPLनि गाहाय नेहाथारि अमूल्य सूत्रधर आरो क'क्राझार जिल्ला UPPLनि लोगो आफादगिरि रुथिर दैमारी आरो नेहाथारि देदसुं बसुमतारीया गोख्रों बिजाथाय फोरमायदों। लोगोसे क'क्राझार जिल्ला UPPLनि लोगो आफादगिरि शफिकुल शेखआ बुङो दि MP इलेक्शननि सिगां हाग्रामा महिलारिनि दैमाया रानलांगोन आरो रानलाङोब्ला बियो जेबो भेलु थानाय नङा होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।